Tini जों 22 तारिख मे 2021 सालो सारा एडीसी एलाकानो 24 घन्टानि बन आईपीएफ तिनि बिसिं तिदा खगमनि अमन आइसा चिनि तीनटा डिमान्ड तंगो बंखलाय थांनाय 19 तारिख वो सार एनसी देबर मानि थानि वो जम्पैजलावो जे आक्रमण खालामनि तै बनो कालो पताका फुनुकमनि बनो तयै जों तिनि खादुमानि बनो बन्द खायनो थों हनै तै काइसा तंगुसिनि मानदायनि चिनि एमएलए सार धीरेन्द्र देबर मानो बनो बाहायनो आक्रमण खालामजामोन बनो यारो गारि सबायजाखा बनो बुजाखा तै काइसा चिनि 10 तारिख एडीसी इलेक्शन बुथ गणनानि परेवो सारा त्रिपुरा राज्य वो एडीसी एलाका वो चिनि बीजेपी ते आईपीएफ तिनि कर्मीनि ऊपर नाव खरजागमानि बुजागमानि तावजागमानि बनो तयै ते काइसा पंचायत जरा बेआईनि खलायै एडीसी वो सरकार फाइमानि बाय एडी विलेज काउन्सिल बेआईनि खलायै हायै आरो जगावो दखल खायनि हनै त्रिपुरा माथा सेस्ता खलाय दंमानि न बन्द खालायनि बांगै तिनि जों आईपीएफ टी ते बीजेपी नि बिसिंतै 24 घन्टा तिनि जों बन्दा खबै दंगो आरो जगावो चिनरो जत फाइबायजाक बीजेपी ते आईपीएफ टी नि बरक रक जों खानावो आयं साइडो त्रिपुरा माथानि बरक रक जोंनो केबिंनि बाङै गेदारिं तंमानि जों नुगो हाबनो ताबक जरा तैले चिनरो शान्तिनि तंगो जोंनो केबिं फायाखो बर्तमान ने थायो केबिं फायाखो चिनरो तैदुवा बो डिस्ट्रिक्ट मो चिनिके गुमती डिस्ट्रिक्ट नरमरपुर डिविजन नि बिसिंतै तैदु नेन सिनेमाखौ आने सिनेमाखै युड आईपीएफ टी नरमरपुर डिविजन नि सेक्रेटारि बृहचन्द्र जमातिया बेले बेले खाना हामनाय मा जालगो दिनै 22 तारिख और जे आईपी पार्टी आईपीएफ टी संग जे बन्दा को माने अब अगणतान्त्रिक बन बन्द जों किसुतै माने मेया कारण बन्द कारण चिन बरक गरीब अनेक क्षतिग्रस्त अंगनाय बा अंगै तंखा जों त मन बगे बन्द कारण जों त्रिपुरा सानि काहामसि दाय त्रिपुरा सानि तान बगे जों हान्या खायनाबा भायोलेन्स जों नाया नन भायोलेन्स आबनो जों हामजागो सब समय और त्रिपुरा सा कोनो गलायने नुकुनानै आबो लासेमै सिंसा और दिनै बाजार बन होनै जों गुदुमा फायगा आबो फाजे लासेमै सिंसा त जों सुगिया योग्या जों मा फायगा र कारण जेहेतु अगणतान्त्रिक एकटा बन्दाको तंखा आईपीएफ टिसन हानि बागै जों बरने आबनो जों प्रशासन साखा जों आबो हस्तक्षेप खायनाबो फगिया कारण जों ताबो आरो हस्तक्षेप खायनाबा जों हस्तक्षेप खाया आबो सम्पूर्ण पुलिस प्रशासन जों सालाय रखा अरनि ओसी पीएस टू दी पीएस बाबाय आं कामके सालायखा बानो खग रखा बिनि नायमथां बाहिनी जखन फायनाय ब आफरो बरनो अरन उथम रहलाय बरनो अरथाय तया हलै रुट ब्लक फायमानि नि बखक 100% आं थांगा मोनसे सेफ थाखा बरक न उथम रहका जों बरनो थांबायसो ता किसे सोंमो गोबां मा हास्टेबो बन दागलाय फैगा दुगलाय फैगा फियाबो नरने थायानो फैगा जे बिथि एखेबा सा खाम फालनक बाहायफोनो प्रजाक अबन्तिले तामसना बिथि दुगान त बन ले आवताय खलाया आबो जों सालाय थाबो बिथि दुगान सालाय जानो बिथि ब्लक दि और किरिजा खाना किरिजागै ब साखाना माने दुगान बन्द खलाय जाला आं निजिन थालाय थाङै बिथि दुगान सालाय जानो बिथि दुगान ब्लक दि नेन सिनेमाखौ आले नेन सिनेमाखौ आले बुमका सुभाष देबबर्मा आंगर एमपी ब्लक प्रेसिडेंट